गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। BTR सरकारा चाइल्ड इन नीड इनस्टिट्युटजों गोदान एग्रिमेन्ट खालामबाय। BTR हालामाव सोलायनाय लाबोनो आरो जौगानाय लाबोनायनि थाखाय BTR सरकारा गुबुन गुबुन बिफान आरो फसंथानफोरजों गोरोबथा खालामनानै खामानि मावगासिनो। मैयाबो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाथाय आरो सोलायथाय लाबोनांगौनि थाखाय BTR सरकारा चाइल्ड इन नीड इनस्टिट्युटजों गोरोबथा खालामदों। थामहिनबा MOU साइन खालामदों। मख'नो गोनांदि BTR सरकार आरो चाइल्ड इन नीड इनस्टिट्युट जथायै गथ'साफोरनि गुबै जेंनाफोरनि सायावनो हाबा मावगोन। बिदिन्थि हिसाबै गथ'साफोरनि सावस्रि, पुष्टि गोनां जाग्रा आदार, सोलोंथाय, गथ' रैखाथि आरो मोजां आबहावा लाबोनायनि थाखाय हाबा मावगोन। मैयानि गोरोबथा खालामनाय हाबाफारियाव बाहागो लायो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM रेवरेवा नार्जिहारी, EM गौतम दास, EM धर्मनारायण दास, EM अरब कुमार दे आरो चाइल्ड इन नीड इनस्टिट्युटनि माखासे दैदेनगिरिफोरा। नायगाव दख'रा एबसुआ फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारि लादों। एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बिथांखि बायदियै नायगाव दख'रा एबसुआ फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारि लादों। नायगाव दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि फैलाव ब्रह्मनि हाबाफारि सामलायनायाव फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारिया मेहेर गोनाङै खुंफुंजायो। नायगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै नायगाव दख'रा एबसुजोंनो नांजाबनाय माहारियारि नब्लाङाव हाबाफारिखौ मेहेर गोनाङै खुंफुंनाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाय आरो गावखौ दानायनि सायाव गुन गोनां आलासिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगाखांहोनाय जायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माखासे गुन गोनां फरायसा। नायगाव दख'रा एबसुनि बोसोनगिरि नब बसुमतारी, नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कबिराम बसुमतारी आरो नायगाव दख'रा एबसुनि गोबां मावथिफोरा बाहागो लायो। बर' हारिखौ फोजोबस्रांग्रायानो जादों BPF। सिगांनि समाव BPFनि सरकारा MGNरेगानि खामानिफोरखौनो फिथा हायोमोन। BPFनि मानसिफोरा गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि मुङाव न' लायोमोन। बेफोर गोख्रों बाथ्रानि अजदखौ होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मैया 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव गोबां लामा दालांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होनाय समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बेफोरबादि गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दासान्दि थाद'नाय गैयालासेनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गामियारि ओनसोलफोराव गोलाव समनि लामा दालांनि जेंनाफोरखौ मावफुंनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 14 लामा दालां आरो न'नि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। फारसेथिं गामि ओनसोलनि रायजो राजाफोरा BTC सरकारनि समाव मावफुंनो हायैखौ BTR सरकारा मावफुंनानै दिन्थिनायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमा उत्तर रुनिकाटा गामियाव 79 बोसोरसो रायजो जाबोनाय गासै 300निबो बारा नखरफोरा हानि मोनथायखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानांदों। बेखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला उत्तर रुनिकाटा गामिनि थागिबि एबा गामिनि गोरा गाहायफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि गोलाव समनिफ्रायनो हानि जेंनायाव मोगा-मोगि जानांनायनि सायाव गुवारै फोरमायना होयो आरो दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे आथिखालनि BTR सरकारा BTRनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव हानि मोनथाय एबा पाट्टा रानना होनायखौ नुनो मोनदों। थिग बिब्दिनो गोलाव समनिफ्रायनो हानि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनाय उत्तर रुनिकाटा गामिनि थागिबि गागि एबा रायजो राजाफोरा हानि फोरमानलाइ एबा मोनथायखौ सरकारनि बिथिंनिफ्राय माबा मोनसे राहा खालामनानै होनो थाखाय BTR खुंथाय सोरखारनिसिम गुरैयै खावलायहरदों। गरेस्वराव CM भिजिलेन्स हानजाया दै जगायथाय बिफाननि लोगो इन्जिनियार मृदुल दुबरीखौ रां लानायनि अजदआव हमदों।
20,000 रां लाबाय थानाय समावनो लोगो इन्जिनियारखौ हमनो हायो। दै जगायथाय बिफाननि सुख्लाय सेरफां गरेस्वर डिभिजननि मावफुं इन्जिनियारनि मावख'आव मृदुल दुब्रिया खामानि मावोमोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय 1 नं बालाबारि गामिया गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोनाय बायदि देग्लायबो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खेराइ फुजा फालिदों। 1 नं बालाबारि गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बायदिब्ला बे खेराइ फुजाखौ बुंस'हायै समनिफ्रायनो खेराइ फुजाखौ फालिबोदों होननानै फोरमायथिदों। बे खेराइ फुजायाव गोबां इसोरखौ सिबिनाय जायो होननानै फोरमायथियो आरो बे खेराइ फुजाखौ गोदो गोदायनि बायदि खेराइ फुजाखौ अराय सम फालिलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों गामिनि रायजो राजा बिथांमोना। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।